नै लोगोफोर आङो लेबु खानो फैदों आरोना नै लेबुआ जोंनिया जानायानो जाया लेबुखौनो दायो माने जोंहा सासे आदानि फिसाला थायो नालाय ना राजा उन्दै ओमफ्राय लेबु बिहरबाय थायो आरोना स्कुलाव आं जेराव मावो बेवहायनो हाबो नालाय जोंना राजाया उन्दैया ओमफ्राय लेबु बिहरगासिनोमोन दिनै सानदे नालाय ओमफ्राय बिमाया थांगोन आरोना ओमफ्राय आङो लेबु खानानै हरनायनि बिमानो नैबे बिराद गिदिर र' सुसु हाबो नामा आंनावलाय र' मबाइल लानानै खामानि जायो होनबा जाम्बि ना ओमफ्राय नै बेखौ खानोसै आरोना आङो गोमोन गोमोन जानानै दंथारो जोंनिया लेबुआ नै बेखौ खाबाय आङो गिदिरनो नैबे एसे फिसा जाबाय आरो खाफ्रांबाय आङो फिसाखौनो बे गोरलैसो बेखौ खानोसै आरोना आङो नैलाय जि साइज ना स्टाइला खानि आङो बै सिङाव दंबावो गोमोननो बिराद माने गथ'आ लेबु सेबनानै लोंनो लुबैयो खोमा बिहरबाय थायो आरोना आं दिनै सान्देखाय हैनोसै बिमानाव हरफानोसै आं दा नोंखौ लानानैनो आं जेरावबो दावराव दावसि आइ आफासेया जाबाय दोहो दोहो खामफैयो हननायनि लैथोआव गोरोबनो साननाय बे नै माथो बेवहाय गैया नामा है नै गोमोन गोमोन दंमोन आरोना सिरि जोबनानै थाबायनाय सेवनानै लस माने खाफैनायानो जाया नालाय रावबो जायानो आरोना ओमफ्राय मानसिफोरनो हरलाबायो खानानैहाय बुरजा बुरजानो बाल्थिंसे बे न'निया जायानो एखमबा दालि ओंख्रिबाल' जायो आरोना गोसोखांनानै सेबनो आंथ' जाया जानायानो जाया आङो बेयाव दंमोन ओमफ्राय आं थांनो बादोंमोन आरोना गोजाननो बिराद अलसिया नालाय आंबो थाबायनायखौनो बायो नै बेखौ खानोसै आङो बरिया मोजाङै लावथुथुबनो खानोसै अके ओमफ्राय दंनायालाय दङ ओमफ्राय बारा गिदिर देरथ'वाखै नालाय ओंखायनो खाथ'वा आङो ओमफ्राय नै बिराद गिदिर जाना दं बेयावबो नै नुदोंना गोलावनो खानोसै आङो ओरैनो सिरि गारजोबगोनसो मालाबा जानो लुगैबा जालाबायनोसै लांजोबाबाबो खाबालाय मेनला मोनो ना आयदै खामानि मावदों नैयावबो दं एसे गारजोबसिगोनसो लेबुआ थैस लसलै आयु आं प्लास्टिकबो लाबोआखैना दानाबा ओमफ्राय आं लेबु खानायखौनो भिडिअ खालामसोबाय आरोना आहा नै लेबुआ मेरला लेबु एभेलेबेल जानोबा लांफै सनाफोर ओइनै दंबावो गिदिर गिदिरनो आं अबाव लानोसो जाबायना बुस्थुखौनो नै खानोसै आं सिरि गारनानैसो थागोन अन्थाव बाथावनो बेसेरा आंखौ जाया होननानै नैयावबो दङ गोमोननो इस इयाथ' सिरि खाबायमोन डाइरेक्ट नै इयो थाथोंसै इयो नै बैयाव गोमोन दंबावोमोन जाबायहाय थांसै आं नै बेयाव दं आरोना ओमफ्राय आं बबाव लाखो नै आङो बेयावबो लाबावबायसो दबामानि नै लोगोफोर आङो इसिबांखौ खानानै लाबोबाय आरोना दंनायालाय दंमोन मेरला माखासेफ्रा सिरि गारजोब्बाय गोमोन ओमफ्राय दंमोन ओमफ्राय आङो बुस्थु लाङाखैमोन बासन इसिबांल' खानानै लाबोबाय आरो न'आवबो जाखाया आंहाथ' दा मुलि जानाय जाजानाय नङा आरो जोंहा राजानावल' लांनो खाबाय आं एसे